दुलाराय बर' फरायसा आफादा बड'फा मिशन फर सास्टेनेबल चेन्ज बिनि गेजेरजों जोंनि मिथिंगाखौ आबहावाखौ गोग्गो आरो गोथार लाखिनो थाखाय आरो ग्रिनारि खालामनायनि मोनसे थांखिजों जाहाथे इयुन जेनेरेशना गोग्गो आबहावा बा नोङो अक्सिजेन आरो जोंनि जि क्लाइमेट बेखौ जोङो गोग्गोयै मोननो हायो बे इक'सिस्टेमखौ थिगैनो लाखिनो थाखाय बा सास्टेनेबल मोनसे इक'सिस्टेम मेनटेन खालामनो थाखाय जों जेब्लाबो हाबा मावबोदों आरो कनजारभेशननि आरो फरेस्ट एन्ड एनभायरनमेन्ट प्रटेक्शननि थाखाय जों खामानि मावबोदों दिनै मुलुगनां आबहावा सान आरो बे मोनसे महत आरो गोथार सानाव दुलाराय बर' फरायसा आफादा दाख्लै 3 जुनाव जोंनि थान्दै मेलाव थांखि लानाय बायदि दिनैनिफ्राय जागायनानै जोंनि मोनफ्रोमबो दखरा मोनफ्रोमबो इउनिट आरो जोंनि जिल्ला मिरु आफाद जाय जेराव हायो जेराव लांदां जायगा दङ इनस्टिटिउसनफोर दङ स्कुल दङ प्लेग्राउन्डनि साखाथि फाखाथि ओनसोलफोराव बिफां गायनानै प्लान्टेसन खालामनानै मिथिंगाखौ जोङो साबना हामना खालामनाय बा गोग्गो गोथार लाखिनाय बे हाबाफारिखौ मावदों आरो दिनै जोङो उदालगुरि जिल्ला एबसु अफिसाव बे खाबुखौ लादों जोङो अलरेडि जोङो दंफां गायखांबाय आरो आङो साफ्रोमबो बर' माहारिनि रायजो राजानिसिम आङो खावलायगोन जे मिथिंगाखौ गोग्गो आरो गोजोर लाखिनायनि थांखिजों बयबो जाहाथे प्लान्टेसनखौ खालामो गभर्नमेन्टआ गावनि लेभेलनिफ्राय इनिशिएटिभ लादों माखासे एनजिअस माखासे ससाइटि आरो माखासे अर्गानाइजेसनफ्रा गावबा गाव इनिशिएटिभखौ लादों आरो जोंबो बेबायदिनो लादों फैबाय थानाय समाव दुलाराय बर' फरायसा आफादा मिथिंगानि कनजारभेशननि थाखाय जिखिनि हाबाफारि लानांगौ जों कन्टिनिउसलि एफर्ट लानानै हाबा मावगोन गोजोन्थों। दुलाराय बर' फरायसाफोरा मिथिंगाखौ रैखा खालामनायनि बाथ्रा बुंदों गोबाङा दिनै हाग्राखौ दानग्लुंनानै बायदिसिना बहायनो नाजानायनि माबायाव फैबाय दा बे बिथिङाव दिनै दुलाराय बर' फरायसाफोरनि कनजारभेशन फरेस्ट माने एफरेस्टेसन बे जोंनि थाखाय गोनांथि दङ आरो डिफरेस्टेसन जानाय बा दिनै दंफां लाइफां दाननाय दि ट्रि पिलिं आरो सिखावै दंफां दाननाय बे गासिबो बन्द जानांगौ आरो बिनि थाखाय जोंनि दखरा जिल्लाफ्रा गोबां समाव इलिगेल ट्रि पिलिं जि दाननाय आरो दंफां फानखोमानायखौ जोङो हमबोदों आरो जायफोरा बेफोरनि सायाव डिपेन्डेन्ट जानानै जिउ खुङो बिथांमोनखौ खावलायनाय जादों बेयो गोथों लामा नङा आरो सरकारखौबो खावलायदों जे बिथांमोननो अल्टारनेटिभ बेबस्था खालामनांगौ दा बड'लेण्डआव मानास नेसनेल पार्क दंखायोमोन आरो बियो वर्ल्ड मोनसे हेरिटेज साइट काजिरङाजों लोगोसे मानासआ बयनिख्रुइबो मुंदांखा आरो काजिरङाया मुलुगदांखा मानासाबो नाथाय काजिरङानिख्रुइ मानासआ बाय'डाइभारसिटिया बारा गोदानै 2020 सननि उनाव दुलाराय बर' फरायसा आफादनि दाबि आरो बिटिआर काउन्सिलनिबो इनिशिएटिभ आसाम सरकारनि जि मोनसे बिथांमोननि गनायथि होनाय जे रायमना नेसनेल पार्क सिखना जोहोलाव नेसनेल पार्क जोङो मोननो हादों आरो बे ओनसोलाव थानाय दंफां लाइफां जि माने वाइल्ड लाइफ एनिमेल्सफोरखौ रैखाथि होनायनि बा हाग्राखौ संरैखा खालामनायनि मोनसे इनिशिएटिभ हिसाबै 2 नेसनेल पार्क मोननो हाबाय बेयो जोंनि थाखाय जथेस्थ' बरायथाव बेखौ जोङो रैखाथि होनांगोन खिन्थु जौगानायनि नामाव इन्डास्ट्रिनि नामाव बेबायदि थासारियाव जाहाथे खुनु कारनाव माने डिफरेस्टेसन जाया आरो डेभेलपमेन्टआव नागिरनानै जाहाथे मिथिंगाया माने खैफोदाव फैया मिथिंगाखौ धंस खालामनाय जाया डेभेलपमेन्टखौ जोंनो नांगौ खिन्थु डेभेलपमेन्टनि मुङाव खुनु कारनाव बेबायदि माने डेस्ट्रय खालामनायखौ जोङो लुबैया बेखौ नोजोर लाखिनानै खामानि मावनांगौ जों बेखौनो दाबि दैखाङो गोजोन्थों।